puilan ang chini joto candidate rongno khaka hamya faro chini tipra mothani joto candidate rongno phainai chini 12 tarik election no nongni je election result joto no kaham huge margin lage apply ingnan bagang suri munarnai te chini bubagrano belekena hambairibo ano asike samung tanane jorriman bagai जों साइमानो चिनी बुबाग्रानि बिसिंतै गोबांमा जों लिडार स्नामजाखा चिनी युथ लिडार थुं गोबांमा चिनी अक्रा लिडार थुं जे जागाव जों सगैना तंमानिया आ जागाव जों सगैख्या आव बेबाग चिनी बुबाग्रानि बिसिंतै आवन बागै आं तिनी चिनी अ कताल जत चिनी ताकला क्यान्डिडेट नायनो बनम बेले बेलेखना खाकामिया फारो तेइसे चिनी रिपिट खाने नबो आं बनम खाकामिया फारो स्पेशली आं चिनी रामचन्द्र गान्धी चिनी क्यान्डिडेट नबो आं बनबो हाइनो हाइ खाकामिया फारो तिनी अमा हाइकाय जों चिनी बुबाग्रानि बिसिंतै जों चिनी युथ रंग जों जरारि मान बागै जों बुबाग्रानो बेले बेलेखना हामबाय ते चिनी बुबाग्रानि जेटा एम एन ऑब्जेक्ट बिन ड्रीम्स दं मानो फुलफिल खाने बागै आं अलवेज लगी दंगो आं पहिलानो चिनी रामचन्द्र गान्धी जतो लुकुरंनो आं नरनो बेले बेलेखना हामबाय नाय तांगे के नरानो 5 years नरानो आशुके हामजागे लगिरि खा नरानो पोइतु चावै नरानो लीडर्स नाम का नरानो बेले बेलेखना हामबाय रुओ ते चिनी बुबाग्रानो बेले बेलेखना हामबाय रुओ 5 बছर जे बुइ सामुं तांमाया मानिनो नंगानो सामुं खालायना जरा खा जेटा चिनी आनि ड्रीम्स संमानि चिनी स्कूल एरिया वो आनि टेन्यूर माने जेटा kaisa kaham project langna musumani but an bubagra ana suzurka am bagi ang bubagra belekan hambairu jeta sports school tabu construction joli tongo je sports school waisipana jeng om hage chini tipra sam se nugya kho tini bubagra bisidi nugi man kha stadium man kha te buskango chini harip kora je chini sabjanal katal दुईटा चिनी हारिबकोट काइसा चिनी रतनपुर काइसा जे हारिबकोट साबजन कतलना थाङै दङो आबन बगै बाङ बेलेखना खातंग थकजा दाक्ति न बसका नाय तै चिनी बसकांनि ड्रीम्स तो अमसे चिनी बुबाग्रा चिनी दफानि बागै परमानेंट सल्युशन जाता चिनी मान थाइ सप्ताय जेरा चिनी राइट्स न चिनी बुबाग्रा तुबनानि आबन बागै जों जत लगी मारनाय चिनी बुबाग्रा न तां हेंके चिनी बुबाग्रानि जेटा बिनि नाहारमु चिनी दफानि जे परमानेंट जे सल्युशन खालायनानि अब चिनी मेन उद्देश्य नांनाय ते आम हागेनो चिनी आमसेन जत लुकुरना हामबायरु नर आनो आशके पयदे जाय नर आनो हामजा बुरि दंमान बागै तिनी गोबांमा कल फाइया आं नरनि कल रमाली आउन बागै आं नाकार सानो गोबांमा बरं नर आनो हामजागि दंनाय नर तेस नुगना मुचुक मानिंना हायफानो अब नर खाता बायदि तांगे जों गोबांमा कताल बरंनो जों कताल रंग जों जरा मारनाय चिनी जे कताल यांग लीडर रंग जों बरंनो जरा मारनाय चिनी बुबाग्रा जे डिसिजन नामन आं बनो रेस्पेक्ट रिबो तै फाइनाय जराबो चिनी जे लीडर्स सगनो जों जत हाके लगी मारे लायनाय ते आं चिनी जत रामजनगानि चिनी लुकुरंनो अक्रा चक्रा जेरै आनि कुसुं थुं आनि माफानि समानंग थुं चिनी जत जे आमसेनि लुकुरना आं नरम बेलाय बेलेका हामबायरु तांके आं बाक्सा जरा जरावो लुमपुरु सापुरु नगबायपुरु जरा जरावो आं नर मान जरावो आं सबिमा जरा नग थाङै सगैमानो जरा नंनि कथि कमगं थुं नरनि जे रांरि चुगेने जरावं थु आं नर थाङै सगैमानियो नन आपद बिबते बसायमानियो के बाक्सा नुकु आं सगैमानि हांकाय नरन आं नाकार सानो नरंनि जराव आं सगैमानि बागै हायपानो आं खाख्लायो चिनी फाइने जे चिनी कताल चिनी क्यान्डिडेट बिसिंतै जों जत थान्जख्लायो जों चिनी लिडर नाव जों लगी मारलायनाय तामि हेंके जों चिनी जे लिडर्स जों जत अमन काइसा कौन नांनाय चिनी बुबाग्रानि जे नाहारमु बनो जों फुलफिल खायना बागै चिनी बुबाग्रा जे चिनी बागै डिसिजन नामानि जों बनो रेस्पेक्ट रिबो तांके चिनी बुबाग्रानि बिसिंतै आं हाय चुगिया बरक तिनी आनो थाने जरो एमडीसी टिकेट रखा ते बुबागर ईएम्स नाम का बुबागर गोबां प्रोजेक्ट ती बानो फोकस खालायया आवन बागै आं बुबागर बेलाय बेलेगन हामबायरु हम हाय लीडर आनि बुफानि समान के बानो माय खालायो इवन आं जे पुरु बुबागरानि अंडर जॉइन खालायया आं जे पुरु बिनि 2019 नाव
जेफोर कांग्रेस दंफोर आं चिनि बुबाग्रानो आं लगिरिनानि सुजुग मानखा आं मागिन बुबाग्रानो बो बसाहायके तिदुलै बानो चिनि चिनि जे सोलोंमुंनो फोरोंमुंनो बानो जे याफारका आबन आं बुबाग्रानो बेले बेले हामबायरिबो तांके चिनि बुबाग्रानि जे मुसुमानि चिनि दफानि बरंति बजे खालायनो मुसुमानि ब चिनि सापुं हपुं वानसुगे चिनि बागै खालायदों आं बागै चिनि बुबाग्रानो हामबायरिबो ताई जों चिनि रामचंद्रनि लुकुरंनो ब आं अमाय कयनाय चिनि बुबाग्रानि जे डिसिसन जों एक्सेप्ट खालायनानै बागै तांनि हांके जों करप्शन लीडर दङ जे लीडर बिसिंति जों बसखांगो जों कप्लायनो नांनाय चिन जे दफानि मानथाय सप्तायरंनो जों माननो नांनाय गां हायनो हाय चिनि तेसे रामचंद्र लुकुरंनो आं ननो खरकसा का हामबायरिबो ते अक्रा चक्रा आनि मा फासं आनि ताखु बुखुब सं आं ननो बेले बेले kana हामबायरिबो ते आनि कुसु आनि साकसाले ननो बेले खा खामिया फरो ते अक्रा चक्रा नां खुलुमुया फरो ते आं नाकार साननाय चिनि जे आम चाइनि लुकुरंनो आं जदि खास सबायमा तंहांके आं केबन तुमु जदि नरनि नांमा जरब आं सगैमानि आं हांके आबन बागा आं नाकार सानो फाइनै जरब जों तेबु स्ट्रंग लीडर नि सिन बिसिंतै जों चिनि आम चाइ जों तेम नाइकल जाना तेके जों सामुमा खलायलायने ते हायनो हाय आं चिनि जत कैंडिडेट दङ जे चिनि 12 तारिख इलेक्शन बागे आं नरो खाका हामिया फारो जों जत पाल खलाय चिनि बुबागान कप्लाय खलाय जों पाल के साल नुलाय नांनाय हामबाय जतन खुलुमका